Thì tập lại lúc thực quay tiếp sát tin oro kojana joining khalai pika Kaiba Nukungni 17 জন 25 জন ভোটার তিনি ত্রিপুরামথানি সামুনো খাফুর জাগে বুসকাঙ্গো তেব ক্রাক খাই চবা খাই কুকুবিনো जों ताबुक सामतमनि सेपारेट ग्रेटर त्रिपुरालेण्ड मायाखाय त्रिपुरा साइडआव थांलिया अबनो तिख्लाय तुमनानि बागै दिनै सेप्टेम्बरनि 19 तारिख आरो बिसिमदियारि मियाखाबो देबतामुरानि दिनै बरम गोनां रवि कुमार देबरमनि नखलावो म जिरानिया खोला विलेज कमिटिनि 5 नम्बर वार्डनि दिनै 2 नम्बर वार्डनि दिनै बुखौ ताखौ काहामसं आरो त्रिपुरा मथाव दिनै गोदाल फैया बनि बागै आं बरम बेलेके पाइफलाया चबनि चिबाय मायाफोरो ताई आमदि हाइकेनो हास्टेव ताबुक साल बात करे गोबां बदलिया करे त्रिपुरा मथाव जयनिं खायतंगो चिनि चबनो क्राक खायनो बागै खाखायो चिनि चबा साक्सेस संनाय खाखायो जों चिनि इमान मुक्तां खायनाय